बिथाङा मोनसे समावहाय बोसोरबा बिटिसिनि एमसिएलबो जादों। केसलाय गारिया बिमाबो। नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र' नुनानै निश्चय बुजिखादों जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा बबे जायगायाव थांनानै बा बबे ओनसोलाव थांनानै रायजो राजाखौ नैबे फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय बबे रावजों अर्थात माबायदि गोदै रावजों रायजो राजाखौ बुरखायदों नोंथांमोना निश्चय भिडिअ इन्ट्र' नुनानै बुजि मोनदों आरो आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। थ' खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, बे समाव आङो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेब बरायना लानाय जाबाय। दा दंफैयो आङो चिरां जिल्लायाव, अर्थात आङो गाबोन मोनसे जायगासिम दावगालांगोन। नोंथांमोना नेनानै थायोब्ला निश्चय भिडिअखौ नुनो मोनगोन। आङो गामिनि सासे गथ'खौ मोनसे जायगायाव दिन्थिनो लाना फैदों माखासे देहानि प्रब्लेम जानायखाय। दा बे प्रब्लेमा मा नोंथांमोना गाबोन भिडिअखौ नेनानै थायोब्ला निश्चय नुगोन। दा नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां आं नोंथांमोननो मोनसे कमेडियान टाइपनि माने बिक्रम दैमारि बिथाङा मा बुंजाखो इउपिपिएलनि मानसिफोरजों, अर्थात जोंहा मेडाम अर्थात मादै बिना रानीजों नोंथांमोना नैबे कमेडियान टाइपजों जोंहा बिक्रम दैमारि सारा अर्थात बिथाङा गुवारै बेखेवनानै होदों आरो मानि खारनाव बबे बबे जायगायाव अमा थैनाय थैयै बाथ्राखौ नायबिजिरनो थिनजादों बिक्रम सारा। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दा बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानो जाहाथे नोंथांमोनहाथ' जिखुनु पार्टियावनो थाया मानो, आं पार्टियाव थानायखौ रावखौबो जेबो दुसिनो थाङा अर्थात बासिनो थाङा। नोंथांमोना जायबायदि सरकारा आं आगोलनिफ्रायनो खावलायो दासिमबो आरो दिनैसिमबो, माने जायबायदि सरकारा रायजो राजानि थाखाय मोजां हाबा मावगोन, रायजो राजानि थाखाय गोजोननायनि खामानि मावगोन आरो एरिया ओनसोलफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनानै होगोन बा लामा सामा कारेन्ट मेडिकेल बेफोरबायदिनि थाखाय मोजाङै मोजां मावनो हागोन। जाहाथे जों दिनै जोंनि एरियायाव मोजां डक्टर अर्थात मोजां जायगा, मोजां फार्मासि, मोजां मेडिकेल, मोजां हस्पिटाल गैयैनि जाहोनाव जों दिनै नैबे सनितपुर जिल्लानिफ्राय जोङो चिरां जिल्लासिम जोङो हान्थिबोनो गोनां जादों खस्थ'यै, नङा होमबा? आरो जोंनि सनितपुर जिल्लायाव अर्थात जोंनि खावब्ला सेन्टारनिफ्राय ओंखारबोबाय थानाय टाउन फारसे जिथुनाखि हग्राजुलि रेलवे स्टेशनसिम फैनाय लामा बा दिखियाजुलि टाउनखौ होसोनाय लामा, मेन लामाखौ हाइवेखौ ना, बे लामाया जोंना मा अबस्था नोंथांमोननो आङो नैबे स्क्रिनाव होगासिनो दङ। दिनै जोङो फैबाय थानाय समाव अर्थात जोङो खावब्ला सेन्टारनिफ्राय हग्राजुलि फारसे रेलवे स्टेशनसिम जों होसोबोबाय थानाय समाव जोंनि एसे आगोलाव फैबाय थानाय गारिया मा जादों नैबे लामायाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना ला, अब्लानो निश्चय बुजि मोनगोन जोंनि हग्राजुलि टु खावब्ला सेन्टार थांनाय लामा सामाफ्रा माबायदि। दिनैसिमबो जोंनि एरियायाव ओनसोलाव बिजेपि सरकार थासेयावबो जोंखौ मानो नायसनाखै आरो अर्थात जोंनि एमएलए आ अशोक सिंहालानो, बिजेपिनिफ्राय जोंहा अशोक सिंहाल दङ जोंनि दिखियाजुलि समस्तियाव आरोना, दिनैसिमबो बिथाङा बेफोराव जेबो खामानि मावाखै। नाथाय जोंनि दिखियाजुलि समस्तिखौ गारना बिथाङा गुवाहाटियाव थानानै गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ, गोबां जौगाथायनि खामानि मावगासिनो दङ। नाथाय गावनि समस्तियावनो गाव जि जायगायाव एमएलए जानानै दं नैबे एरियायावनो माने जोंहा अशोक सिंहाला दोंसेबो दिनैसिमबो जेबो खामानि मावाखै। नोंथांमोना भिडिअखौ नायना लायोबानो निश्चय बुजि मोनगोन आरोखि। आदावखि मा जाखो? मा जाखो? केसलाय गारिया बिमाबो। मा जाखो? मारै थांखो? फैलालै सेस। आये एसे लस। हाब्रुआव बोरै एब्रे होखो? माजों स्लिप जाना थांखो? स्टारिं फेललै। थिग बेफोरबायदि जायगाफोरखौ जाहाथे नायबिजिरनानै सरकारा मोजाङै मोजां मावफुंनानै होयो, नैबेनि थाखायनो आं गुरैयै खावलायहरो आंनि चेनेलनि थ्रुजों बा गेजेरजों। दा नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन, आं नोंथांमोनखौ बबेबा मोनसे पलिटिकेलाव थानायखौ डाइरेक्टलि थोंजोङै सोंखारियाखै। जाहाथे आसा खालामो मोनफ्रोमबो सरकारानो जिखि सरकार फैया मानो रायजो राजानि थाखाय अनथावना खामानि मावो बा रायजो राजाजों अनजानाय खामानिखौ मावगोन। जायनो सरकारा रायजो राजाजों अनजानाय खामानिखौ मावगोन बेनो अरायसम रायजो राजानि खाथियावनो थाबाय थानो मोनगोन आरो अरायसम रायजो राजाजोंनो मोखां नुलायबाय थानो मोनगोन होननानैसो आं आसा खालामो आरोखि। स' दा बिदिब्ला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'जों लोगोसे बिक्रम दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। लोगोसे चन्दन ब्रह्म सारा सिगाङावथ' बिपिएफनिमोन नङा होमबा, दायो बिथाङा थांनाय बारनिफ्रायनो इउपिपिएलनि सिथाबना थाबाय। दा इउपिपिएलाव थानानै जोंहा चन्दन ब्रह्म सारा माखासे खोथा बुंदों निसिमा ओनसोलाव थांनानै। दा बे निसिमा ओनसोलाव थांनानै रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायदों एबा मा बुंदों, मा सोंथि खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। आं गोबांखौ बुंबावनो सानाखै, आंहा बिराद भेजालाव गोग्लैबाय
आदै दाखालि अमानि खोथा बुंनानै बिराद आब' बिनाजोंबो रायजाबाय दा आंहा बे अमानि खोथा बुंनाया बिराद भेजाल जाबाय आरो दा बांसिन भेजाल माने दा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हाइ प्रफाइलनिफ्राय आंखौ खावलायबाय जे बबे गामियाव अमा मोनदों बेखौसो आं दा हिसाब लानांसिगौ आरो सोरनिया थैखो सोरनिया बेमार जानानै दङ आरो बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोजां मेम्बार थानायनोल' फैसा होदों बेखौसो आं हिसाब लानांसिगौ दा भेजाल जायाखै होनबा दा बिनिखाय आं सानबाय बबे गामियाव अमाखौ मोनखो खैथा होखो बबे अमाया बेमार जानानै दङ बेखौ आं हिसाब खालामनानै बिपिएफनो मोनसे कपि जमा होनांगौ बिटिसि सेक्रेटारियेटआव जमा गांसे होनांगौ आरो जोंहा आब' बिनानो गांसे होनांगौ दा आब' बिनाया आंखौ रायलायगोनसो आंनिफ्राय लोगो मोनबा बुंगोन ओइ मा महर गोनांल' सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरनो फैसा होयो महर गैयैनिबो होनना बुंनांगोन आं न'आव दुखु मोना होमबा आदा बिदिबो जादोंलै दा बिनिखायनो आं खावलायदों जोंहा नंगौ आब' बिनाया मोनसे मान गोनां सासे बायद' बियो आरो गोबां खोथा बुंनो हायो जोङो माने लोगो मोनलायो खिन्थु बिसोरो गभर्नमेन्ट दङ ना साहा लोंनाय नुयोब्ला खाम जानाय नुयोब्ला जों जाहोजानो लुबैयो आरो आब' बिनाखौ खिन्थु मारैबा नायना थाङो ओरै नायोना बे गिनाजों थायो आरो फंबायलाय नोङो आंखौ लोगो मोनबाय थायो नालाय खिन्थु जाहोआलाय आब'आ मिथिबाय बेबायदि आरो जेबो गाज्रि गैया खिन्थु ओंखाम जाहोआ साहाबो लोङा बियो नै फंबाय नोंसोरनो खाम जाहोबायबो होना आब' बिनाखौ होनदों आं फंबाय होनो खिन्थु जाहोआ दा आंहा माने बे अमानि खोथा बुंदोंमोन ना बिराद भेजाल जाबाय आंहा माने अमाखौसो हिसाब लानो होबाय सोरनिया थैदों सोरनिया माबा गोथाङै दोङो आरो बेमार जाजोबबायनो सोरबा साव होलायलांबाय अमाया मोजां नङा थुमफ्राफ्राबो माने गोलाव जायोनो मोदोम थाबथारा थैजोब्बाय थैजोब्बायनो गैया होमबालाय नै दा बिनिखायनो आं बेखौ हिसाब लानोसै आं हिसाब लाना उनाव जमा होसिगोन आरो बेखिनियानोसै थेंक इउ जोंनि सिलि समस्त एमएलए गैयाब्लाबो आसाम सरकाराथ' सोलिगासिनो दंना खोथाया बिदि नङा होमबा गतिके नैबे बाय इलेक्सनाव जायखि जिखि बुङा बेजों खुनु गभर्नमेन्ट गोदान दानायनि थाखाय बे बिसायख'थिया नङा ओंखायनो सोर मा दलनिफ्राय फैनानै जों देरहालांनानै ओरै खालामगोन खोरै खालामगोन बायदि खोथा बुंनो हागौ बे बुंनायाव आंनि बुजिनायाव बुंनो हागोन बेवहाय मा ओंथि दं मा अर्थ दं खारन गभर्नमेन्ट सोलायनाय बिसायख'थि नङाना बियो बै 26नियासो गभर्नमेन्ट सोलायनाय इलेक्सन जादों बिनि उनाव जि माने 14 मास 15 मासनि उनाव जि 2026नि एप्रिलाव जेला फैगोन बे जाहैबाय साधारन निर्बाचन जेनेरेल इलेक्सन बै इलेक्सनासो बै बिसायख'थियासो गोदान गभर्नमेन्ट दानायनि बेखायनो जोंनि आइ आफा रायजो राजाया बांद्राय हयथ' बेखौ माने साननांगौ जेबो गैया गाहायावबो जोंनिनो जितु गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो दिसपुरावबो बे एखे मोनथाम दोलोजोंनो जोंहा गभर्नमेन्ट दङ दिल्लीयावबो जोंहा दङ गतिके दिनैहाय बेवहाय जोंनि बाय इलेक्सनाव गोदान साननांगौ दस्रा साननांगौ सोरखौबा सायख'नांगौ होननाय बेवहाय माबा ओंथि थायो नामा आइ आफाफोर गतिके बेवहाय गोदान सोरखौबा साननांगौनि जोंहा खोथा गैया इउपिपिएल दलनिनो खामोन गतिके इउपिपिएल दलनिफ्राय दा बिजेपि एजिपिआ आरोबाव समर्थन होबावबाय बे बाय इलेक्सनाव मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म मानगोनां बिथांखौ पार्टिनिफ्राय जिहेतु जों बेखौ केन्डिडेट हिसाबै मोनबाय आरो मोनसे स्पेसियेल खोथाया जाहैबाय निसिमानि बिथाङा सासे व्यक्ति नङा होमबा बै भबानिपुर बरंपारानि बियो जितु निसिमा ओनसोलनिनो मानसिथार आरो बिथाङा मोनसे समावहाय बोसोरबा बिटिसिनि एमसिएलएबो जादों जोंहा जेम्स सारखौ फेजेनाखै होनबा खेबसे बे समा पिसिडिआरमोन पिसिडिआर हिसाबै बिथाङा जेम्स सारखौ फेजेनदोंमोन बोसोरबा बिथाङा बिटिसिनि एमसिएलए जानाय बे बाथ्राखौ बुंनायनि खारना जाहैबाय बोसोरबा एमसिएलए सालायखानाय हिसाबै बिथांनाव गभर्नमेन्ट सालायनायनि मोनसे प्रशासनिक गियान खायदा बुद्धि कौशला बिथांनाव दंखायो आरो बर्तमानाव बिथाङा जोंखौ बयखौबो सालायग्रा चिरां जिल्लानि इउपिपिएलनिनो मानाव गेदेर आफादगिरि दा गतिके बिथाङा रोंगौ
बोरै मिलायनांगौ बोरै बुजाफरा खालामनांगौ बोरै आदाय खालामनांगौ बोरै अननांगौ बिथाङा रोंगौ मिथिगौ ओंखायनो आरो जायगानिनोखा जोंहा निसिमानिनो सासे व्यक्ति हिसाबै आङो निसिमाबासि आइ आफा रायजो राजाया गोनो गोथो साननांगौ आरो माबा मोनसे गोदान सिन्था खालामनांगौ दं होननानै आं साना लैहोर जाहाथे फैगौ 13 तारिखआव ट्रेक्टरनि सबियाव गोसो खुसियै जाहाथे भटखौ होयो।